खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार हानि प्रसेसिं इउनिटआ प्लान्टेशन प्रग्राम एबा बिफां गायनाय हाबाफारि लादों रायजोजों लोगोसे आबाद मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोनदों एमएलए मन्टु बर'खौ सेन' जयन्तपुर गामिनि थागिबि मुस्रि तुलाराम बसुमतारिया दिनै बोसोरनि गायजेननाय आबादखौ रायजो राजानो फोरमायदों रामपुरनि दख'ना एबसुआ 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै ब्रैथि खेब 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायनाय खुंफुंदों रामपुरनि दख'ना एबसुआ दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारि कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारि फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारि फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 668088 78 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन